chini je demand Greater Tripura Land na hamjago sing aboni bagai tini sing joto bo thamsangu tini ang belai kok sagla karon chini oro je chief guest phaijak sing bini bisingke kok khnalainai sing 12 ta ni sini time romani gobangma borok dakti phaijak nogo thangna musungnai butangu বিশেষ ক্লাং রিকোয়েস্ট লাইনাই যারা তংনাই ওরা जों जतबो बुबाग्राना जुदि हामजा कांकाय चिनि जों लास्ट पाइथाक जुरा जों खोनालायनाय कारण ग्रेटार त्रिपुरा लेन्ड माननानै एत इजिया ग्रेटार त्रिपुरा लेन्ड माननांखाय गोबांमा सेक्रिफाइस मा खालायो जों जुदि सेक्रिफाइस जुदि खालायमी आंखाय चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड कुनु दिन सम्भवया आबनि बागै दिनियो चिनि बुरै रावनि गोबांमा सामुं तंवांसियो दिनि नगो थाङै माइ मै संनाय एबा गोबांमा बिनि नगो टक सब जानाय गोबांमा सामुं दङो तफानो जों मावान सुबनाय ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नि बागै जों दिनि वाइसा सेक्रिफाइस दे खालायमान आबनि बागै चिनि बुरै रावनां बिसेसले कयनाय लास्ट अफ दि जों चिनि चीफ गेस्ट नि कक्र खनाविनो जों थांनाय कारण चिनि चीफ गेस्ट नि बिसिंतै जों गोबांमा सोलोंथाय दङ जों गोबांमा खोनाथाय दङ आबनि बागै नरक जत नां कयनाय अबनि सिगां आं सानाय जों ताबुक जरातै थानसानि बिसिंतै चबा खालायके आंखाय चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अबश्य माननाय अबनि बागै फादि जों जत पाल खालायै चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सिनामनाय अ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नि बागै जों जत सेक्रिफाइस मा खालायनाय दिनियो जों बीजेपी कांग्रेस एबा सीपीएम हुनि गोबांमा बोसोर खालायफैका किन्तु ताबा वाइसा जों सेक्रिफाइस खालायनाय बुबाग्रानि बिसिंतै जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सिनामनाय अ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नि बागै चिनि चबा जों दिनियो एडीसी हाफां फाइमानि परे जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नि रेजुलेशन पास खालायजाक जा अ रेजुलेशन न जों दिनियो स्टेट थाङै अ रेजुलेशन पास खालायमानि बिसिंतै चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सक्सेस जोंनाय होनना आं खालायो आबनि बागै जों फारि जत थामसा खालायै चिनि बुबाग्रानि लगे तंनाय चिनि अ बुबाग्रा नरंनि बागै दिनियो गोबांमा सामुं खालाय दङ अबंखा जों चबा मा खालायनाय बुबाग्राना सापर्ट मा खालायनाय आसंनो सावै जतना हामबाय चिनि बुबाग्रा आयग्लकथं त्रिपुरा मा थायग्लकथं जतना खुलुमबाय का हामबाय बेलाय का हामबाय साबना बिनि नांगौमानि कल सेकनार माने बागै फारि जों खोनालायनाय जोंनि